सनाफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थाबाय हेपि दिवाली सनाफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि सनाफोर सोर सोरहा बमा बायखो हाथ' दाबो लायनो मोनाखै आरोना लायाखै लायनोसो ओंखारनोसै आरोखि दसे थानानै टाइमाबो दा 12थायानो जानोसै न'नि खामानि मावस्रां जोबस्रां माने खामानियानो जोबनो रोङा आरो ना हिन्जाव मानसिनि खामानि हारसिंनो गासिबो मेनेज खालायजोबनांगौ मा खामानि ओंखारबाय थायो गेलें गेजेंनो आरोखि ना स्कुल गैयाबाथाय खामानियानो जोबसिननोसो रोङा आरो ना आंना ओमफ्राय मावखांजोब्बाय दा दुगैखां लोबस्रां दा देलायखांबाय ओमफ्राय दसे थानानै बाजाराव थांसै आरो आं ओंखाम एसे जानानै लानानै बोरमा बेदर सोर सोरहा दिनैथ' बोरमा मेन्दा ना मा होनो आंथ' मिथिया बोरमा मेन्दा जानांगौ नामा दिनै बोरमा मेन्दा जानांगौ नामा दिनै बेखौनो लायनो थांसै आरो ओमफ्राय गावनोबो हाखाया आरोना ओरैबायदि गियो आं बुमा आं गावनो हाया आरोना नानै गावनोसै नै सानैया थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम थालिर बिफांबो गायनांगौ आरोना थालिर बिफां गायनोबो मानसि गैया दा आंनो गायनांसिगोन उफाय गैया दा बेलासियाव 3थासोआव गायनोसै सोर सोरहा गायखो सनाफोर कमेन्टआव खोन्थाहर फुजा बोथोरबाबो माने गोसोआ फारसेथिं माने एकदम गोसो गाज्रि मोनो आरोना बोराय थाबा माने एसे साबसिन मोनो आरोना फुजा बोथोरारिबा एकदम माने दरसि मोनो आरोना हाजार फुजा बोथोर फैबाबो माबाबो माने गावनि लोगोरिया खाथियाव गैयाबा एसेबाबो माने गोसोआ हाजार माने बुंनो मा बुंबावनो आरोना जायसो फौजिनि फेमिलि बिसोर मिन्थिसिगोन आरोना एकदम गोसोखौनो माने सान्थि मोना आरोना माबा मोनसे दरसि मोनबाय थायो आरोखि उफाय गैया माथो खालामनो फिसा सानैखौ लानानैनो माने रंजा खुसि थानांसिगोन उफाय गैया माथो खालामनो ना थालिरा बै जोंना न'आव दंखायो आरोना बेखौनो दा दानफायनोसै बिमा फिसा सानैजों दानफायनानै गायनोसै आरो गायलाबायनोसै हौवा मानसिथ' गैया नालाय उफाय गैया जों गायाबानो माथो खालामबावनो गायनो गोबाङानो सोंहरदों आरोना आंनि फिसाजोखौ अबे स्कुलाव फरायो मा क्लासाव फरायो होननानै सोंहरदों दे मामि खोन्थादो दे नोंनो मा क्लासाव फरायो आंना क्लासा क्लास 3 ओमफ्राय माय नेम इज तेजि ब्रह्म क'क्राझार डन बस्क'आव फरायो क'क्राझार डन बस्क'आव फरायो आरोना क्लास 3 एप्रिल 15आव 8 इयार्स जासिगोन आरोना फिसाजोआ गोबाङानो कुइसन खालायगासिनो दं आरोना आंनाव Q&A भिडिअ लाबो होननानै आं लाबोगोन थाबैनो 30K जाबासो लाबोगोन आरोना ओंखायनो थाबैनो आंनि चेनेलखौ थाबैनो 30K खालामनानै होदो हाजासे शेयार खालामनानै हो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आं वेलकाम खालायो अननानै चेनेलखौ ओरैनो नायनानैल' डाटा अननानै साबस्क्राइब खालामनानै मोनसे लाइक गालांथार आरोना अननानै आरो फौजि फेमिलिफोर नायोबा आरोना ओरैनो नायनानै डाटा कमेन्ट मोनसे हरथार आरोना अननानै थ' 30K खालामनानै हो आं थाबैनो Q&A भिडिअ लाबोगोन गोबां कुइसन फैगासिनो दं आरोना न'आव सोर दङ बिहाव बिखुनजो दंना गैया माने फेमिलिखौ नायनो लुबैदों आरोना आङो थाबैनो लाबोगोन 30K खालामनानै हो अननानै थाबैनो आं Q&A भिडिअ लाबोगोन आरोना नों गेलेबाय थाथ'दो दे आं बिसोर सानैखौ दसे गालांब्रबनानै थांनानै फैनोसै आरोना बाजाराव उफाय गैया सान्दुं गोसायाव लांफाबाय थाला आं दाननो बमा लाबाय ओमफ्राय बेदरल' लानानै फैबाय आं दे मा दे आगैखौ नायबाय थाथ' आं दाननो फैगोन उफाय गैया माथो खालामनो लाग्राबो गैयाबा फिरथारहाय बाजारानो ओरैबादि रबिबारबाथाय फैजाया नालाय एम्फौ बायदि मानसि बिराद फिर जायो फैनो बाथारो ओंखायनो बिराद फिरखा फुजा बोथोरबाथाय मेला फिसासो नै बोरमाया कम নহয় নাই ভাই আমার দোকানে পাই আমি তো ভিতরে 800 টাকা বিক্রি করে আমি তো 700 টাকা দেব লাগছে नै गोदागासिनो दङ लांसै आं बे गोदाजों माबानायखौनो দেখি एसेल' लांगोन बिमा फिसाल'खा नालाय মানুহ নাই যে খোৱা বেছি ল'লেও এনেহে নষ্ট হ'ব কালিও সোমবাৰ খোৱা নাযাব এसेल' লাংগोন बिमा फिसाल'खा नालाय बमा लाबाय नै एसे सफैबाय न'आव बाजारनिफ्राय नै बेनोसै बेदरखौ दाना संला आरोना मोनायावसो जानोसै बाबाय आं संनो दासो गैया बंफां बारा लाबासै एसे लाबोबाय ओरैनो गावग्रा मानसि गैया नालाय खुन्दुं आवा लाबोबाय थावा दाख्लै 1 लिटार लाबोखानाय दंखायो ओंखायनो आधा लिटारल' लाबोबाय आङो बेनो नै सनाया गेलेगासिनो नै सनाया गेलेगासिनो मोनायाव संनो होनदोंमोन ना सनाफोर आङो नै संबायबो आरोना थानो हाला आं बेदर नुबाथाय बारा बिदि
धैर्य थानो हाया आरोना आं माने गोसोआनो आंना लेंबाय थायो ओंखायनो एसेल' नालाय ओंखायनो माबायावनो संबाय आङो थावायावनो संबाय जोलैया मुरि होबाय आङो उन्दुलायनानैसो हायाव गारसारनानै सिफ्लेजोबनानै जागासिनो दं आरोना दैद बिदि जायो आयु मुजा थुजा गजोब्बाय खुनानै होदो मुजाया मामि मोनबाय नै सनाफोर आंना बोरमा बेदर ओंख्रिया जाब जुबसो संथारबाय आरोना आङो दिनैनि गोथाव नुबाय थावबो गाज्रिद्राय जायासै जानोसै सनाफोरनि आहा खुरनानै लाबाय लाफा जेंगावगाव बोरमा बेदर आलु जानोसै गोथाव जादों आरोना बा बांसिनसो संथारदोंमोन आं दिनै थावबो गोथाव जाबाय सार गोदान थारगा थारगाखौ मोनबोबाय ना बिराद मिलौलायदों औ फैनायखायसो गायनो गबाय नङाबा गायनांगौमोन जोंसो थालिर बिफांखौ माबायदि लांनो नागिरखो उसुबिदाबा नांला थथ' लेंहरनोसै औ बिहाव जायो आरोना मा साइसनि लांखो नै जोंहा फांसे गायबाय गायनानै होलांबाय आंनो गावहा फांसे लांबाय आरोना आं थांग्रा बिखुनजोआ बिनि बोराय आरोना दंफैयो न'आव सुटि फैदों दाखालि खस्थ' जालांथारगोन बे गायबाय आरोना बिहावनि अननायाव गायनानै होलांबाय फांसेल' गायबाय आरोना फांनै गाहाम गायासै जाबाय फांसेयानो थावबोदि गायनो गबाय ना बिहावा अननानै गायनानै होलांबाय आरोना नङाबा उफाय गैया जों आंनो गायनांसिगौमोन आरोना बिमा फिसा गबाय गायनो रेडि जानोसै आरोना दा बेलासिबायानो 4टायानो जाबाय रेडि जाहोलांसै फुजा होनो दे माबानानै लागोद बिदि बुग्लुंनो नाङा बैखौ मानो लाफाजोबनांगौ दे बेबायदि होखांजोब्बाय नै मालाय खुन्दुंखौ फिसाजो दंना दं बिमाया मावनो गयो दाना माला मावनो रोंबावगोन नोंहा हा दुगि आखाया ओरै नाहरलाय माम्मि देरसि वा नों माला मावनो रोंगोनाय नोंबो मावदो फिसाजोखौ फुथुनानै लाबाय उन्दुलांसो नागिरलाबोमोन आरोना ओमफ्राय बेलासिबाय आङो दुगैस्रनानै लानोसै ओमफ्रायो आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै सनाफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो आंनि भिडिअखौ जायफ्रा अननानै नायनो मोजां मोनो ब्लग भिडिअ डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना नोंथांमोननि अननायाव मोजां मोननायाव कमेन्ट मोजां फैयोब्ला मा खस्थ' खालायदों जिखिनि खस्थ' खालायदों आरोना बेखौ बावगोमाजोबलाय लायो आरोना नोंसिनि कमेन्ट फरायनो मोनोबा आं नोंसिनि कमेन्टखौ नायनानै खुसियाव थायो आरोखि ना मोजां कमेन्ट हरदोलाय आरोना सनाफोर बेबायदिनो अननाय होबाय था नोंसिनि अननायजोंनो आङो माने दुखु सुखुखौ बावगारलायो आरोना थ' अननाय होबाय था बेबायदिनो मोजां कमेन्ट खालाय आरो मोजां मोनदोंबा दसेबाबो टाइम होनानै नायो आरोना सनाफोर दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं भिडिअ खालायबाय थाला साखि बाखि रेडि खालामनांगौ थाव आरि लुनांगौबो दङ थ' दिनै भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय